खुलुमबाय लोगोफोर, आंनि MN फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर। दिनै मा नुनो मोनखो, मा खोनाखो लोगोफोर, माब्रै जाखो? जुगानो सोलायखो ना दिनानो सोलायखो ना बोथोरानो सोलायखो? मा न'खर गोनांजों न'खर गोनां खारनाय हमनाय सामफ्रामबो मबाइलाव भाइराल हाबाब। आजिखालि सेंग्रा सिख्लाखौ निसा बुस्थु गोदोनानै थानाय नुयो। न'खर गोनां मानसिफोरखौसो गोजान गोजानाव लानानै खारनाय हमजानाय, सामफ्रामबो मबाइलाव भाइराल जानाय ना लोगोफोर। मा जालांनो हमखो बोथोरालाय? जोंफ्रा माथो बाङा सिङा बोनानै दिन खाथायबाबो टाइमानो थोआब्रा। मालायफ्रा अबाव मा मोननानै अबाव थाखा मोननानै बेबायदि न'खर गोनांजों गोनां लानानै खारखोमालायबाय थानो टाइम मोनो। जोंफ्रालाय माथो गामि गामि गिदिंबाबो आगोरानो मोना। नंगौना नङा लोगोफोर? बेबो खोनाबावो खालि जोंबायदि ओरैनो बेखार मानसिफ्रासो, खामानि मावनानै जाग्राफ्रासो आरो माबा मा होनो डिफेन्सआव मावग्रा साख्रियालफोरखौथ' खोनाबावानो। खालि बे न'खर गोनां सोरबा हाबा जाखानाय गथ' जानै गारनानै खारनाय, सोरबा गथ' गोनांखा हौवा हिन्जाव लानानै खारनाय, सोरबा गथ' गोनांखा हाबा जाखानाय हिन्जावा हाबा जाखानाय हौवाजों खारनाय, बिदिनि ल'थारसै नामा? माब्रै जालांनो हमखो बोथोरालाय? बोरै जाखो? मा सामफ्रामबो हमजानाय, सामफ्रामबो माबानाय, न'फोरखौ सलायनो हायैनि गोजानाव बाहेरायाव खामानि मावहैयो, बेफोरबायदिखौसो सोलोंहैयो नामा? मा जाबावनांगौ? सोरबा बाहेरायाव थांनानै मावहैनायनि हिन्जावाबो खारो, सोरबा न'आव थानानै मावग्रानि हिन्जावाबो खारो, सोरबा बाहेरायाव मावहैग्रा हौवायाबो दस्रा हिन्जावखौ लानानै थाङो। मारै जाखो? उल्थां फाल्थां जाजोब्बाय माथो जुगालाय। बोरै जानो हमखो ना माब्रै लोगोफोर? प्यार किया तो डरना कियाया मा न'खर गोनांनावल' नांबाय नामा? सेंग्रा सिख्लानाव नाङाखिसै नामा? आसरित जाबायलै बोथोरा। न'खर गोनांखा गथ' गोनांखा मानसिफ्रासो बेफोरबायदि बेमाराव नांजोबथारनोसै नामा? मा जाखो? मा सामफ्रामबो खारनाय, मबाइल नेट खेवबानो खारनाय भाइराल, सोरनिबा हिन्जावखौ लानानै खारनाय, सोरनिबा हौवाखौ लानानै खारनायनिल' गन्दगल। आरो बेबो न'खर गोनांखौल' खोनायो, न'खर गैयैखौ खोनाबावला। खालि जोंनि बर'खौल' नुयो ना बर'फ्राल' मबाइलाव हगारनायखाय बर'फोरखौल' नुयो नामाब्रा लोगोफोर? नंगौना नङा? दस्रा जाथिफ्रा जायोना जाया बेफोरबायदिलाय? न'खर गोनांजों न'खर गोनां खारनाय, न'खर गोनांजों न'खर गैयैजों खारनाय, जेसेनो निउसाव ससियेल मिडियायाव होदों बुजिथों होननानै एसेनो रासिनसो जादों। सामफ्रामबो बेंगालराव हमजानायनो, सोरबा अमा गारियाव हमजानायनो, सोरबा ट्रेनाव हमजानायनो, सोरबा गामियाव हमजानायनो, जोबनोनो रोंला। दासो नायदोंलै आं माबा खैला मैलायाव दिखियाजुलिनि हिन्जाव फैनानै हमजाफैदोंनो मादोंनो। बेसे खोनासंनो सामफ्रामबो बेनोसै हमजानाय मानाय। एबारनि जुगाव प्यार किया तो डरना किया होननाय बेमारा न'खर गैयैफोरनाव जाला खोमालै लोगोफोर, न'खर गोनांफोरनावसो जायो खोमा। ओंखायनो खालि न'खर गोनांखौल' न'खर गारनानै खारनाय, न'खर गारनानै लोगो हमलायनाय खोनायो माथो। बबेयाव थाखा मोननानै लाना खारनो हायोब्रा, बबाव मोनो थाखाफोरखौलाय? जोंफोरलाय माथो सारा दिन सारा बोसोर बाङा सिङा बोबाबो फिसा फिसौखौ फोरोंनायावनो थाखा फैसाफ्रानो थोआ माथो। आरो बेफोरबायदि खारग्राफोरनाव फिसा फिसौ फरायनाय दंना गैया जाखो? फिसा फिसौखौ अननो रोंना रोङा जाखो? बेफोरबायदि मानसिफ्रालाय बुजिनोनो मोनला आङो लोगोफोर। नंगौना नङा जाखो? बेफोरबायदि अननाय गैयै अन्थाइ बिखा, सोरबा फिसा फरायफुनायखौ गारनानै खारनाय, सोरबा माबाखौनो गारनानै खारनाय, हिन्जावाबो गारनानै खारो, हौवायाबो गारनानै खारो। बोरै जाखो? न'खर गोनांजों गोनांल' जाथारबाय नामा?
बेफोरबायदि मोजां मोनलायनाय बेमारा न'खर गोनांनावल' हाबबाय नामा? न'खर गैयिनाव हाबला नामा? न'खर गैयैखौ सेंग्रा सिख्लाखौ माबा निसाजों गोदोफबनानै थानाय निउसाव होनाय नुयो। माबा अबेबा माबा हमजानाय निउसाव होनाय नुयो। न'खर गोनांफोरखौ हिन्जाव लानानै खारनाय, फिसाइ लानानै खारनायल' खोनायो। बोरै जाखो? ससियेल मिडियायाव खालि बिदिखौल' नुयो नामा? आसलते आंनि बुजिनानै मोननाय मथेबा बेफोरबायदिया मबाइलनिफ्रायसो जायो ना मायो नंलायलांबायलां लोगोफोर। मबाइलनिफ्राय जायो ना मायो? सोरबा मिथियोबा कमेन्टआव खिथाहरदोलाय लोगोफोर। माब्रै जेसेनो निउसै प्रटेलै होयो, निउसफ्राव दामना होयो, बिदि दाजाथों होननानै बुङो, एसेनो रासिनसो खोनालायलांबाय माथो। मबाइलफोरनिफ्रायसो जायो ना मानिफ्रायसो जायोब्रा? बेफोरबायदि खारफानाय माबानाय एसे गोजाननि मानसिया बोरै एसे गोजाननिजों बेफोरबायदि लोगो हमलायनानै खारनो हायो, न'खर गारलायनानै खारखोमा लांलायनो हानाय? बे मबाइलानो बेफोरबायदि बेमारखौ लाबोबाय खोमा। नंगौना नङा लोगोफोर? बे मबाइलनि थाखायनो जाजोब्बायलै मानसिफ्रा बेबायदि। खोनासंनोनो हाला आङो। मा सामफ्रामबो मबाइल नायबानो सोरबा हमजानाय, सोरबा हौवाखौ लानानै खारनाय, सोरबा न'खर गोनां फिसा फिसौ गारनानै खारनाय, सामफ्रामबो बेनोसै। बाङा सिङा बुथुमनाय नामैनो दफा जिरायनायाव निउस नायनोलां होननानै मबाइल नायबा, फेसबुकफोर नायबाथाय बेनोसै सामफ्रामबो। सोर रागा जोङा जानोब्रा? खालि न'खर गोनांनिल'। न'खर गैयैफ्राथ' खोनाखाला न'खर गैयैखौथ'। खालि न'खर गोनांजों गोनां खारनाय, गथ' सानै गोनां, गथ' सासे गोनां, सोरबा बिजामादै मोनहां, सोरबा बिजामादै मोननाय, बिहामजो मोनखानाय। बोरै जालांखो? मबाइला बाहायदों गाज्रि खोनादों। मबाइला ओंखारदों, मबाइल गिदिर ओंखारदों, एसेनो रासिनसो जादों माथो लोगोफोर। ना मा होनो बिदिखौलाय? जेसेनो मबाइल गिदिर ओंखारदों एसेनो रासिनसो जादों मानसिफ्रा। बुजिनोनो मोनला। बेबो खालि जोंनि बर'खौल' खोनायो, जोंनि बर'खौल' नुयो। हारसाफोरखौ नुवा, दस्रा जाथिफोरखौ नुवा। जोंनि बर'खौल' खोनायो, जोंनि बर'खौल' नुयो। ना गुबुन हारिफ्रा ससियेल मिडियायाव हगारा खोमा बेफोरबायदि झामेला घटनाफोरखौ। ओंखायनो खोनाया नुवा। जोंनि बर'फोरनाथ' नुबानो खोनाबानो हगारना होबाय, खेबनानै होबाय। भाइरेल जानायखौल' नागिरो, गाव गावबागाव चेनेलखौ ग्र' जानायखौल' नागिरो नालाय। बिनि थाखायबो जालायलांसै नामा नंलायलांबाय आङो। एसे माबा खोनाबानो खेबना हगारनाय, एसे माबा खोनाबानो खेबना हगारनाय। बिदियावनो जोबनो रोंला। सामफ्रामबो खारनाय, सामफ्रामबो सोरनिबा भाइरेल जानाय, सोरबा हमजानाय, सोरबा उमुखखौ लाना खारदों, सोरबा थास'खौ लाना खारदों। जोबनोनो रोंला लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर, हानायखिनिखौ होलांबाय थानोसै। दिनैथ' जेबो ब्लग गैया। बेफोरबायदिनो मोनसे फिसा कन्टेन्ट ओरैनो साननानै बानायलायबाय आं लोगोफोर। मबाइलाव सामफ्रामबो नुबाय थानाय, दसे मबाइल बोलाबनानै नायबानो, साबि खेवनानै नायबानो बेफोरबायदि नुनायखाय होलायबाय आं लोगोफोर। मोजां गाज्रि सायख'नानै कमेन्ट हरदो। नंगौबा नंगौ, नङाबा नङासै।